ओंखामखौ संदोंना सङाखै? ओंखाम ओंख्रिया मा बे न'आव आं होदों नामा ओंखाम संनो? नोंनि न'आव फुनानै जानो हाया नामा? खोथाया मोजां बुं। बारा राफोद नङा। मोजां मोनलायनाय समावबा मोजां जाहोगोन होननानै लाबोगौमोन। दालाय मानोथो सैया खालामदों? खामानिल' थिनबाय थायो। मोजां मोनलायनायनि खोथाया बेलेगब्रा। मा जालायखो बिसोरो? दायो जों सानैजों हाबा जाबाय। बेबायदि सिगांनि बायदि उदां मोनजाबाय थागोन नामा? नों बिमा बिफानि न'आव बिदि जानानै दा बेयाव बिहामजो जानानै बिदि मोनजाफैबावबाय। मा मोनजाया? बिसोरो सानफ्रामबो दावराव। उन्दै बैसोफोरावनो हाबा लालाबायनानै न'खराव सान्थियानो गैया। नायनोसो हाथारला बे सुनि हिनजावखौ। जिराय जाबाय थागोन। मावा दाङा बिमाफोरनि मावनाय दांनायखौ जाबाय थानोसै। मानो थाफैलायदों आंलाय नोंखौलाय? उन्दै बैसोआवनो हाबा जायो। न'खराव सान्थियानो गैया। नों बारा टेनसन जानाङा आयो। बारा टेनसन जानाङा नोङो। बेफोरबायदि हिनजावफ्रा आंजों मेरला दाबो खारफायो। थाहैफिननोसै। हामा फिसाफोर हामा। माथो थांनोनो बिहामजो जानो होनना फैखानायालाय। जेबो गरजाया आंहा दंखायो। दाबो साथाम खारफायो आंजों। थां नोङो बिमानाव जाहै बिसिबां हायो। नाय फिसाफोर, नोंसोरो बुजिया हजिया उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय। दायो नोंसोरो गोरोबलायनानै जानो हायाखै। सिन्था खालामनो मा दरखार? बे आंनि जिबन। बिदि नङा फिसाफोर। हाबा जाखानायालाय मानोथो असान्थिनो सानफ्रामबो दावराव। बे खारलांदों मा जादों? मेरला हिनजावफोर दङ। नोंसोरो उन्दै बैसोआव हाबा जाबायब्लाबो दिनै नोंसोरो न'खर दाबाय। बेनिखायनो नोंसोरो गोरोबलायनानै न'खरखौ नोंसोरो मोजाङैनो दालांनो नाजानांसिगोन फिसाफोर। देरफुनायसो आंबो बेफोरखौ सिन्था खालामा। नोंसोर मोनजाबानोथ' जाबाय दा। आं जाहोगोन नोंसोरखौ। मानिथ' अभाब? आं दङ। फिसाला दं नोंहा। बिदि नङा फिसा, नोङो बुजिनांगोन। जोङो नोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय, नाथाय नोंसोरो बुजिस'वासै। आरो दिनै बिमा बिफानि बोसोनखौ बारनानै नोंसोरो उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय। आरो हाबा जादोंब्लाबो नोंसोरो मोजाङैनो गोरोबलायनानै संसारखौ जालांनांगौमोन। नाथाय नोंसोरो नोंसिनि नांलाय खमलायनायखौ जोङो दिनै नुगासिनो। जोंनि न'खरा सान्थि जायाखै। फिसा बुजायलायबाय थादो नोंस्रा। जाबायलै, आं खोनासंनो हाला बारा। हामबायसै।